खुलुमबाय दिनै 5 जुन 2024 बुधबार 10 बोसोरनि गोबाव समनि उनाव बर'फोरा दिल्लीयाव एमपि मोनफुंनो हाबाय। क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहासाद जानाय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गावनि देरहासाद जानाय फोरमान बिलाइखौ प्रदीप कुमार देवेन्द्रनिफ्राय आजावबाय। राजस्थाननि उदयपुराव मोनसे हाबाफारि जानाय समाव जाग्रा होनायाव जाग्राखौ जानानै 100 सुबुङा बेराम जादों आरो बिसोरखौ फाहामसालियाव थिसननांगौ जादों। गुवाहाटीआव पुलिसआ आयेननि बेरेखा गंसे ट्राकजों जौ लांनाय हमदों। ट्राकआ अरुणाचलनिफ्राय बिहार फारसे थांनो नागिरदोंमोन आरो ट्राकनिफ्राय 799 कार्टुननि जौ बेलाथि हमदों आरो जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय प्रीतम दे, 35 बोसोर बैसोनि। क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहासाद जाखांनायनि उनाव क'क्राझार लकसभा बियाबनि भटार्सफोरखौ साबायखर बावदों। जोबोद गोजोननाय मोनदों मानोना आरो बांसिनै गोजोननाय मोनबावदों बे खारनावनो जे थांनाय 10 बोसोराव क'क्राझार लकसभा समष्टिखौ जोंनि बायदि जिखिनि जोंहा मावनो लानाय माखासे खामानि आद्राफोर दङ जायखौ जोङो मिरु सरकारनि खाथियाव जोङो आर'ज गाबनांगौ बा मिरु सरकारखौ जोङो बे खामानिखौ मावनो थाखाय खावलायनांगौ। बेनि हाबाफारिफ्रा थांनाय 10 बोसोराव जोंहा थाबथादोंमोन मानोना बादा होग्रा सुबुङासो दिनै बे बियाबनिफ्राय देरहालांदों। बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेखिनि रायदानखौ जोंनि क'क्राझारबासि रायजोआ बे सुजुगखौ आंनो होबाय आरो बे सुजुगखौ आङो गोसो गोथारै गनायनानै लादों। जिखिनि रिजाल्ट फैदों बेखौ आं गोसो गोथारै गनायना लादों आरो क'क्राझारबासि रायजो राजाफोरखौ आं आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो साबायखर जासिदों। आंनि दोलोनि जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथि लोगोफोर आरो जोंनि मित्र जथनि बिजेपि एजिपिनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथि बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। दोलो आफादफोरनि जायफोर जा ससियेल अर्गानाइजेसनफोर दङ फरायसा आफाद माखासे माहारियारि आफादफोर बिथांमोनाबो मदद खालामदोंमोन बे बिसायख'थियाव जायनि थाखाय बेबायदि रिजाल्टआ दिनै फैनो हादों। बेनिखायनो आं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि माने साबायखरजों लोगोसे खुलुमनाय सिबिनायखौ आङो हरदों। बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि मोनसे थाखाबायानोसै बेयाव कार्बि आंलंनि इस्यु थाबाय एसटि सोसननांगौनि। गुबुन मोनसेया जाहैबाय क'क्राझार लकसभा बियाबा जोंहा हा खुरखानाया बिराद जासोगारदों। गामिफ्रा दिनै सिलिंखार जाबाय। दा बिटिआर सुक्तियाव मोनसे दफा दङ जे बे दैनि फारनै बोरिखौ प्रटेक्सन होनायनि बाथ्रा बेखौ मावफुंनांगौ दङ जोबोद थाबैनो। नैबे ओनसोलाव जों नुदों जे साहा ओनसोला दाखालि खरां बोथोराव दैखरफ्रा रानजोबदों, बरिंफ्रा रानजोबदों, दैमा दैसाया रानजोबदों। मोसौनो जुनारनो दै दौनोबो दै थोबथिंसे गैयै जादों। मानसिफ्राबो लोंनो मोनाखै, दुगैनो मोनाखै। दा बेफोरबायदि मोनसे थासारिनिफ्राय जों बारग'नांगौबा बे जेंनाफोरखौ मोजाङैनो माने माइनरलि नोजोर होनानै खामानि मावनांगौ आरो बिनि अनगायैबो जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय फैबाय थानाय समाव बोरै खामानियाव खाथायलांनो हायो, आइजोफोरखौ बोरैहाय गावनि आथिङाव गसंथानो हानाय खामानि मावनो हायो, सोलोंथाइ बिथिङाव आरोबाव जों बोरैहाय दिनै बिटिआर सरकारनि हाबा मावनायजों चिरां जिल्लाया मेट्रिकआव बोसोरनै टपआव थांबाय, बाक्सा जिल्लाया देग्लाय हायार सेकेन्डारियाव टपआव थांबाय, बेखौ जों बोरैहाय आन्थोर जौगाजासे लांबाय थानो हायो बेनि थाखाय निश्चय खामानि मावनांगौ दं। गोजौ सोलोंथाइ माखासे फसंथानफोर आरोबाव लाबोनांगौनि खामानि दं। गोजोन थासारिखौ जोंहा गोजोर खालामनांगौनि खामानि मावनांगौ दं। मावोब्ला गोबां खामानि दं आरो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।